लोगोफोर जों इन्टारनेट बाहायनायाव थुनो मोनबाय थायो जायखौ बुंदों रिकेप्चा। लोगोफोर जों रिकेप्चानि सोमोन्दै दिनै नोंथांमोननो एसे फोरमायनानै होनि। लोगोफोर रिकेप्चाखौथ' जों गोबां बार इन्टारनेट बाहायनायाव थुनांगौ जाखायो। जायफोर जोंखौ थुनो थिनो आइ एम नट ए रबट होननानै नङा होमबा? ओरैनोथ' बेफोरखौ बिराद बेखार आरो डिस्टार्ब मोनो। नाथाय बे रिकेप्चाया वेबसाइटफोरनि थाखाय जोबोर गोनां लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला सोरबा ओरैबायदि मानसि थायो प्रग्रामिं सोलोंसै आरो गाज्रि खामानियाव बाहायनो थाखाय बट बानायसै। बट होननानै बुङोब्ला इन्टारनेटनि रबट बा वेब रबट। बेयो मोनसे सफ्टवेयर एप्लिकेसन जायफोर खामानिखौ हारसिङैनो मावो आरो प्रग्रामिं खालामनानै दोनजाखानायनि जाउनाव बे बटआ खामानिखौ खयबार मावनांगौ बारबाबो मावगोन। बेफोरबायदि बटआ गोबां वेबसाइटफोरखौनो खहा खालामो आरो गिदिर कम्पानिफोरखौथ' लस खालामनो हाखागोन। हमनानै लादो गंसे मबाइलनि दामा 30,000 बेखौ सानसेनि थाखाय 10,000नि अफार होगासिनो जायखौ बे कम्पानिनि वेबसाइटजों हाबनानै बुकिं खालामनांगौ आरो बिनि बुकिं टाइमा हरनि 12 बाजिनिफ्रायसो जागोन। बुकिं खालामनो थाखायथ' नों 12 बाजिसिमा नेखानांगोन। बेनि थाखाय सोरबा मा खालामो प्रग्रामिं बानायना बट दिरुनो आरो बे बटआ बुकिंनि प्रसेसफोरखौ हारसिङैनो मावगोन। नोङो 12 बाजिसिमबो नेनानै थानांगौनि दरखारबो जानाय नङा। मानो होननानै बुङोबा नों बेयाव प्रग्रामिं खालामनानै दोनखाबाय आरो नोङो बुकिं खालामनायाव 10 मिनिट लायोबा बे बटआ 10 सेकेन्डावनो खामानिखौ फोजोबनानै दोनगोन आरो नों खयथा बुकिं खालामनानै दोननो गोसो जादों दोननोबो हागोन। बिदियाव लाख सुबुंफ्रा बुकिं खालामनो फैब्लाबो नोंनानो सबसे फार्स्ट बुकिं जानानै थागोन। बेफोरबायदि जायोब्ला कम्पानियाबो थैगोन। बेफोरबायदि इन्टारनेटआव जानाय स्केमफोरनि थाखाय रिकेप्चाखौ दिरुननाय जादों। लोगोफोर दानिया बे रिकेप्चाया बेफोरखौ माबोरै होबथायो होननानै बुङोब्ला बे बटआ अट'मेटिकेलि वेबसाइटफ्राव हाबनानै गासैबो प्रसेसफोरखौ कमप्लिट खालामनो नाजायो। नाथाय बे रिकेप्चानि थाखाय बटआ थाबथाहैनांगौ गोनां जायो। मानोना बे रिकेप्चायाव गोदान क'डफोर आरो इमेजफोर नुजाफैबाय थायो। जायनि जाहोनाव बटआ क'डफोरखौ डिटेक्ट खालामनो हाया आरो मारै डिटेक्ट खालामनो हानो ओरैबायदि मैला खहे नाम्बार बा आल्फाबेट्सफोरखौ जों मेगनजों नायनानै कमप्लिट खालामनांगौ जायो। बेखायनो रिकेप्चाया बेफोरबायदि क'डखौ दिरुनदों जाय क'डफोरखौ बट बा कम्पिउटारनि स्क्रिनफ्रा डिटेक्ट खालामनो हाया। नाथाय रिकेप्चानि सिगां अनलि खेबसाल'मोन। बेनि उनावसो खेबसायानो रिकेप्चा जादों। दानि रिकेप्चाया अट'मेटिकेलि नों मानसि नंगौना नङा हारसिङैनो डिटेक्ट खालामो। जेब्ला जों बे रिकेप्चायाव आइ एम नट ए रबटखौ सेरोब्ला जोंनि गासैबो डाटा आरो डिटेल्सफोरखौ लांनानै जोंखौ नायो। बेखौ मानसिया इउज खालामदों ना अबेबा बटआ इउज खालामदों। बेफोरखौ नायखांनायनि उनाव नोंनि सायाव क्लियार जाबायबा नों बे रिकेप्चानिफ्राय नेक्स्ट फेजआव थांनो हासिगोन। आरो नोंनि सायाव मोजाङै डिटेल्सफोरखौ मोनजोबाबा नों बै क'डफोरखौनो बा इमेजफोरखौनो नायनानै कमप्लिट खालामनांगोन। बेफोरनि गेजेरजोंनो रिकेप्चाया इन्टारनेटआव जानाय माखासे स्केमफोरखौ होबथानानै दोनो। बेफोरनो जाहैबाय रिकेप्चानि खामानि। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा नुहैग्रोयो। आरो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थागोन होनना आसा थाबाय। गोजोन्थों।